मा बुंगोन बे समाव दा जय मुसाहारि जोंनि सासे एमसिएलएमोन दा बिथाङा मा सानदों मा साना जों बुंनो हाया बिथाङा जोंनि इयुथनिबो आफादगिरिमोन दा बिथाङा हयथ' गावनि बेक्तिगत समस्या जादों खोमा इलेक्सन गेलेनायाव थाखा फैसा रिन जादों खोमा बा इउपिपिएलआ माबा लब होदों खोमा बिनो इएम खालामगोन माबा चेयारमेन खालामगोन दा बिदिनो लब थायो मानसिनि लबआ जोबनो रोङा नङा होमबा लब जिनिसा बारायनो खमायनो रोङा नङा होमबा दा बिदिनो गावनि लबखौ हमथानो हायैनि बिथाङा हयथ' इएम जानो लुबैनानै थांदों खिन्थु दिनै नुबाय गोबां मानसिफ्रा इएम जानो लुबैनानै इउपिपिएलआव हाबहैदोंमोन बिजेपिआव हाबहैदोंमोन नाथाय रावबो मोनहैयाखै नङा होमबा दा बिथाङाबो बिदिनो आलु गेसाव बस्थायाव हाबदेरहैनानै सेवफाहैगोन बेखौ जों दिनै नुनो हायो आरो हिसाबै जेबो खथि जाया जया थांदों बेजों रावबो रायजो राजा थांफायाखै सानैसो इयुथनि सेंग्राफोर थांफागोन होननाय खोनादों बेबो खुनु फेक्टर गैया सालबारियाव रेजेक्टेड लिडार सासे जय मुसाहारि हिसाबै बे खुनुरुखुम दाख्लै देरहादोंमोन 350 भटआव दा बे 350 भटआबो बेना गैला अलरेडि बे माने माबाखौ जय मुसाहारिखौ टिकेट होबा एबाराव जोङो 15,000 भटआवसो जेनगोन गतिके बिथाङा गाव बुजिखाबाय खोमा बुजिखाबाय दा गावबो माने सासे इलिजिबल मानसियानो नङा बे मानसियाथ' साइज नायनो गुफुर गोजौ नङा होमबा खिन्थु बिनि जे संगठनिक जेनाखि खामानि मावनांगौ इयुथ्सफोरखौ जेरै दैदेननांगौ बे दैदेनबो रोङाखै बिथाङा गावनि लबावनो खालि थाखा फैसा हयथ' बे बै समावहाय जोंनि इयुथ्सखौ मोजां दैदेननो नागारै बे मानसिया हयथ' बियो माबाजों मालाबा फेरेंगाजों रायलायनाय खोनादों जोङो मालाबा हेमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमखोमानाय खोनाहैदों जोङो खोनाफैबाय थादों दा बेबादिनो बैफोर बे सिप्रां मारिबाय थादों जासुसि खालामखोमाबाय थादों बेबादिनो दिनै बिथाङा हयथ' बेबादिनो फाइनाल जाहैदों खोमा बि एमपि इलेक्सन जोबखांबानो इएम होसिगोन नोंनो एमपि इलेक्सन जोबखांनानै खय बोसोर दंबावो फालाय दाथ' जोंना दानि जेनाखि प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव अभियान जोङो 25, 26 बेखौ गासिबो इनक्लुडेड 24, 25, 26 जों मोनथामबो इलेक्सनाव देरहालांजोबगोन जों हेट्रिक मारिगोन जों सिक्सार सेन्चुरि खालामगोन जों थांखिया बे जोंना बे जागोन मानसिफोरनि साननाय हनायखौ रावबो मिथिनो हाया मानसिनि गोसोखौ रावबो बुंजोबनो हाया जोंनि दोलोनिफ्रायबो गोबां खालांदों इउपिपिएल गारनाबो गोबां खारबोदों नङा होमबा खारबोआखै होमबा इउपिपिएल गारनाबो गोबां खारबोबाय बिथांमोननि सेक्रेटारि इउपिपिएलनि सेक्रेटारि प्रदीप कुमार ब्रह्मआनो जोंनाव खारबोदोंना खारबोआखै मेला खारबोदों आरो जोंनाबो बिदिनो खालांगोन बे गावबागाव बिबेक बिबेसना बिथांमोना कनफिउस्ड माइन्डनि मानसि थिरांथा लानो हायाखै मा जागोन मा जाया बिथांमोना फिल्डआवबो बेराया बिएसइउ 9 जन जे थांदों होनदों बिथांमोना मालाबाबो क'क्राझाराव दरसे बर' गामि दं बेखौ मिथिया दरसे हारसा गामि दं बेखौनो मिथिया बे क'क्राझाराव मोनसे वार्ड दं बेखौनो मिथिया बे नेताफ्रा दा बेफोरबायदि नेताफ्रा जायफ्रा माने खुनु बिपिएफआव सार्भिस होफेराखै थादोंब्ला मालाबा